राकेश ब्रह्मआ सम्पूर्ण नुथाय होनदों जों गासिबो BPF बिथाङा माने फैगौ बिसायख'थियाव गावसोर जिर' जागोनखौ होननानै दिनै माने खर'आ फाग्ला जानानै बिथाङा जानला मानला आबुल थाबुल खोथा बखिगासिनो दङ। राकेश ब्रह्म बिथांखौ जानला मानला खोथा बुंनायखौ बन्द' खालामनांगौ होननानै जोङो जोंनि प्राइमारिनिफ्राय खावलायनाय थाबाय। जोंहा मुसलपुराव सासे एक्स-CM दङ आदा अनसुमै खुंगुर बर' बिथाङाबो जोंजों रायज्लायगासिनो दङ। बिथाङा होनदों बे खेबाव लकसभा इलेक्सनखौ माने मान सन्माननि थाखाय बेखौ आं नायनोसै आरो MLA दङ बिथाङाबो होनदों जिहेथु हाग्रामाया मानसि हमग्रा मानसि नङा। जय मुसाहारि, धनन्जय बसुमतारी, रेवरेवा आदा गासिबो खोन्थाजोबखाबाय बे हारसिं बेक्तिगत मानसि बयबो मिथिगौ बियो EM फोरखौ न' सिङाव लानानै बुयो। गतिके EM सासेया मान सन्माननि थाखायसो EM जायो। बेखौनो जुदि थाला होथेनानै बुयोबा रायजोफोरखौ माबायदि सासन खालामो। गतिके आदा अनसुमैयाबो हितेश बसुमतारीयाबो आरो फ्रि आखरनि जायफोर MCLA फोर दङ जायफ्रा बावैनो फैगोन बिथांमोनाबो बेल' फंसे बाथ्रा जे हाग्रामायाव माने सासन खालामनो रोङा, बुनाय सुनाय जोनाय जौ लोंनायजोंनो माने रायजोखौ थगायनो नागिरदों। गतिके बे समाजखौ दिनैनि समाजखौ बिदिजों बेंनो हाला। गतिके बिथांमोनाबो गासिबो UPPL जानायनि खोथाखौ लकसभा इलेक्सननि उनाव बुंदों आरो 100% जों खालामगोन। आरो जोंथ' लुगैयो माने दा गासिबो BTR हालामनि जेसेबां रायजो राजाफोर दङ गासिबो UPPL जाजोबनांगौ। खारन मानाव गेदेर प्रमद बर'नि जि साननाय बिनि जि माने मावनाय बिनि जि माने गोसो गोरबो थै बिनि मेगन बिनि खुगा बे गासिबो मानसि हारिनि थाखाय मानसिनि थाखायनो। आं बोरिमाखा प्राइमारिनि सेक्रेटारि जानानै नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय। दिनैनि स्टेटमेन्टनि बेलायाव जोङो थांनाय माने साननैसो आगोलाव राकेश ब्रह्म EM बिथाङा माने ससियेल मिडियायाव होदों जे जोंनि एक्स-CM अनसुमै खुंगुर बर' सारखौ माने MP इलेक्सन जोबनायनि उनावनो UPPL पार्टियाव हाबगोन होननानै बुंदो। बे बाथ्राखौ जोङो पुरा निन्दा होयो। बे बाथ्राया नंखाय। जोंनि एक्स-CM सारा मालाबाबो UPPL दोलोआव हाबा जों बेखौ मोजाङैनो मिथियो। बेनि थाखायनो राकेश ब्रह्म बिथांखौ जानला मानला खोथा बुंनायखौ बन्द' खालामनांगौ होननानै जोङो जोंनि प्राइमारिनिफ्राय माने गोख्रोङै खावलायनाय थाबाय। इयुनाव जेन बेफोरबायदि जानला मानला खोथा बुङा। राकेश ब्रह्म बिथाङा बुंबावदो जे माने मुसलपुर समस्तियाव BPF होननाय सासेबो माने सुबुङानो गैलानो, नागिरबाबो मोनलानो, जिर' जाबाय होननानै बुंदो। नाथाय दिनैनि समाव UPPL निफ्रायसो माखासे माने बिबानगिरिफोरा जोंनि BPF आव हाबफैगासिनो दङ। जोंनि गामियावनो, जोंनि बोरिमाखा गामियावनो दिनै माने लोब लोब BPF दोलोआव गोदान हाबफैगासिनो दङ, जों लागासिनो दङ। नाथाय राकेश ब्रह्मआ सम्पूर्ण नुथाय होनदों जों गासिबो BPF बिथाङा माने फैगौ बिसायख'थियाव गावसोर जिर' जागोनखौ होननानै दिनै माने खर'आ फाग्ला जानानै बिथाङा जानला मानला आबुल थाबुल खोथा बखिगासिनो दङ। सोरबा मालाबा जोंनि अनसुमै सारखौनो UPPL आव थांगोन होनो, मालाबा हितेश सारखौनो UPPL आव थांगोन होनो, बेबायदिनो आरो जोंनि हाग्रामा सारखौबो आबुल थाबुल खोथा बुङो। बेफोरबायदि बाथ्रानिफ्राय आं राकेश ब्रह्म EM बिथांखौ माने गोजानाव थानो थाखाय बे स्टेटमेन्टनि गेजेरजों माने गोख्रोङै आङो खावलायहरनाय थाबाय। মই বুঢ়ীমাখা প্ৰাইমাৰী প্ৰেচিডেণ্ট হিচাপে মই এই ছ'চিয়েল মিডিয়াৰ যোগেদি ক'ব বিচাৰিছোঁ যে আজি কিছুদিন আগত আমি এটা ছ'চিয়েল মিডিয়াত মানে দেখিছোঁ যে আৰু শুনিছোঁ যে MP ইলেকশ্যনৰ পিছতে আমাৰ এক্স-EM ছাৰ শ্ৰী অনসুমী খুংগুৰু বড়োক UPPL যোগদান কৰিব বুলি। কিন্তু এইটো তেখেতে কি প্ৰমাণ দিব পাৰে? ছাৰে কোনদিনাখন এই কথাটো ৰাকেশ ব্ৰহ্মৰ আগত কৈছে, কিমান তাৰিখে কি এই কথাখিনি কৈছে, তেখেতে সঠিক প্ৰমাণটো দিব পাৰিবনে? এইটো অকাত মিছা কথা। এজন বৰ্তমান চলিত চৰকাৰৰ EM একজন হৈ পেলাই তেখেতে ইমান এই মিছা কথাবিলাক কয়, কিন্তু এই মিছা কথাবোৰ এজন EMৰ মুখত শুভা নাপায় আচলতে। এই কথাখিনি তেখেতক আমি এই কথাখিনি জানি শুনি আমি তেখেতক বৰিমাখা প্ৰাইমাৰীৰ পৰা নিন্দা এটা কৰিছোঁ আৰু তেখেতক আমি সকীয়াই দিছোঁ যে আবুল তাবুল এইবোৰ কথা যেন কোনোদিনে নকয়। আৰু জানিব পাৰিছোঁ যে আমাৰ
প্ৰাইমাৰী বিলাখনৰ পৰা মানে UPFL যোগদান কৰিছে আজিতো আমি ক'তো দেখা নাই এই যোগদান কাৰ্যসূচীটো আমাৰ BPF দলৰ পৰা কোনো একজন আমি দেখা নাই যে আজি UPFL যোগদান কৰা কিন্তু আমি আমাৰ ফালে UPFLৰ পৰা আজি হাজাৰ হাজাৰ মানুহ আমাৰ BPF যোগদান কৰি আছে আজিলৈকে কৰি আছে আমাৰ বুঢ়ীমাখা প্ৰাইমাৰী ফালৰ পৰাও আজি 200-300 জন আজি UPFLৰ পৰা আহি পেলাই BPF যোগদান কৰিছে কি হে বকুল মোক চোক উফন্দা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'লো আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ